साथलि बारा दांनांला रबासन अकमान मालिस गयासो मय जेराव मेराव बुलाबायनानै दा गावहानो मालिस खालामनांदोंना हनबालाय माथ' आङो थानानै नङो खानै हिनजाव लानो नागिरनाय बेसे हारामे खोथा बुंबाथ' बुजागोना न बुबाबो मोजां जायगा नायनाफोराव बुनांगौब्रा मा रख'दों नालाय उसुबिदा जायगायाव बुनाय बोरैबा बिदानफोरा नस्थ' जालांजोबा उनाव जोलै गालांनांगौ जाख्ला माखौ गालांनो नोंहासो उनाव खस्थ' मोनगोन सबाब चरित्रफोरानो गाहाम नङा दाबो उन्दैनि चरित्रफोरानो खाराखै दे दिनैनिफ्राय जेरावबो ओंखारथारला होनबालाय आङो आजादि उन्दु जयै जाबाय थासिगोन नों फैबानो जाबाय कथाखौ बायसे कामनाय आइदै अरदावदों साखांदों हे इसोर मा दिन सफैखोलै आंनालाय हिनजावजों बुजालायनाय अबस्था न'आव थाबाबो हिनजावनि गन्डगल टेनसन बाहेराव ओंखारलाबाबो माबा माबि अनेक डाबल ट्रिपल टेनसन है बेखायनो मालाबा आवा खुन्दुंफोरजोंनो दुब्रि हाग्रायाव आलायना लावलाबायनोसो गोसो जायोलां কিয় এনেকে কোৱা মই তোমাক ইমান মৰম কৰে কিন্তু নংসো आंनि गोसोखौ बुजिया फिसा खासेनि मोखां नुनानैबो अख्रा हारामि देखायो अननायालाय अनसाबो दिसुं बुरि हिनजावबाबो आंनासो केरेक्टारा मालाबा एसे लुज जानो नागिरो आंसो एसे लेवार केरेक्टार जेराव मेराव सुन्दावलाबायनो नागिरो সেই কাৰণতে মই কৈ আছো না সেইবিলাক বাদ দে संसार जबाय जेबोला खासेजोंनो गाहामै संसार जानांगोन ना दे जागोन दे बिमा नाथाय सैमानि लान्जाया मालाबाबो सिदा जाया आरो खि जानाय सैमाया खि जाखायो होननाय बायदिसिना बाथ्रा दंलै बिमा बेखायनो थेवबो होननाय बाथ्राजोंनो आं नोंनि अननाय मोनबाय थाबोला नोंनि अननायजोंनो सुस्र' जानानै आङो मा होनो बेखौ मोजां मानसि जानो नाजालांसै सेन्स हबाय लागबो ओमफ्राय र' राजायालाय बहा थांखो बेलाय हे ताते रुमत खेलि आसिल ए दे बिमा नों आंनि खाथियाव थायोबानो माबा गोसो सोलेर गासिबो सुम्बुक बादि बोगथाबनो नागिरोलै मिसा कथा किय कय न नंगौलै बिमा आयौ नोंनि जाब्रोम गोजा खावलायखौ नुनानैनो आं सेकेन्ड हेन्डबाबो नोंखौ लाबथारदोंलै बिमा मिथिगौ नोङो এতিয়াহে বেছি ৰোমান্টিক দেখাবলৈ নালাগে ভাত ৰেডি হৈছিল খাবনে নাই है खावा दावा बाद दे सानाय सुनायफोरा एसे खास्रायो खोमा खेबसे किस खालामनि लाज नालागे बराय मांग्रांग्रां मा रखम देखायो हे जाम्बि मा खालामदो हे देवता मा खालामदो लुकुलाकार दाद असभ्य गथ' गेलेहैनायालाय माखि मोजां फैखो बेवलाय मा सासु देता केनेके गाले पारे मुं गावस्रानो लकडाउन माकडाउन होननानै गामियाव बेलायनो थांनो होआ ओमफ्राय न'आवलाय बेसे गेलेबाय थानो बारुरुनो हरमबा फैसा 10 थाखा दखानाव मेथाइ जानो बख्रा बख्रि रायलायनाय साला सावख्ला लांफै थाइबा 10 थाखा नै देखेव नों आरजिनायखाय जायखि आरजिदों बेसे मिथिगौ थाइबाल' लांफै थाइबानिया खुगायावनो गोमाजोबखायो उदैसो मोनैयानो रायखौ साबदेरनाय थांबा थां थैयो नो लां सिप्राटार बालबिफाया दुस्तलरा साला बे गथ'आ हारसा बर' क्रस खायनो एसे बेलेग धरनि जागोनलै बे गावनि फिसाखौनो ओरैनो हांगातिक जागोन बे जाख्लाबजोबगोन थांदोंना थांमाराखैलै बे गथ'आ एसे इन्जय खालामनायग्राबो जाथारा बेजों थांबाय खोमा र' मोर कलेजा मोर जानमनि अरे चुम्मा हे चुम्मा मा बोरै लाजाबो दे बिन्दासलै मा আগতে দুধ খাই যাং দে কিয় বাবা যোৱা আগতে দোকানৰ পৰা আহিবি যা নাংগে মই খাই যাম राजा थांग्रा फैथां आङो दुदु जाना थांगोन आङो ओमफ्राय गेलेबोखागोन ओमफ्राय बेलासिबासो फैखागोन दे नालागे अहंखाले आइबि जारलालै गथ'फोरजों 20 थाखा हलबा होमबा गब्लानि दखानाव तातायबो मोनो तातायबो जागोन आं नो थेंक यू एन्जय योरसेल्फ पापा मा खात्रानाक डेन्जार बुस्थुलै आहारखौनो गारबावाखै इंलिस मारि लांगार गारबायलै रखरा কি কব আৰু আজিকালি চলি ঘৰতে সব आंनि खानायखौ थाब मोनहोगोन बे गथ'आ हे सोर मा बादिबा जायोलै बे आंनि प्रडाक्सन जोलैया बुस्थुआ एसे फारौ जाग्रानि जात नांदेरनाय आरो अमा जाग्रानि जात नांदेरनाय नांदेरै क्रस जानाय नालाय एसे बेलेग धरनि हाइब्रिद जागोन बे गथ'आ सानथाय
हाय सामथाय भाई हा न'आव दंना गैयाब्रा थांबायसे खालि बयबो डिस्टार्बल' साला जों थांलां बाराखौबा आंगामांगा न' सिङावनो हिनजावजों थुम थुम एब्रेना थाबाय थायो खोमालै जानोलाय मारै गोबाव माकार अकारबोना नामा आया नोंसोरसो फुरा एल'थारदों बे एल'नाय माने एल'नाय नांगोल ना ट्रेक्टर साखादों इलाय साखादों ट्रेक्टर बा एवनाय आरो बे ओइ मा गोदाव सोराव माबा नांदेर फानासो फैदों नामाब्रा माथो इमान गोबाव गाज्रि मोना ओंखारबोनो हायो नालाय फाग्लाफोर जिरायफै जिरायनो मानि माथो दया खबरसो खोनादो माथो मैया बाजैजों मख्लाय बुजादों ना मारोसो होनना खोनादोलै नंगौना नङा बयाखै गाहामै पिटायदों होननासो बुंदोलै बोरै मिथिनायब्रा नोंसोरलाय सोर खोथानाय मा सोर खोथानो गामियावनो आराव जाजोब्बाय सोरबा एफुरना एग्लुंना होजोब्बाय आरो सामथाया हिनजावजों बाग्राय बुद्रु बुजादों होनबावसो जादावराव गामियाव बेखायसो जोङो अबस्था गैयि बुजा मारदों खोमालै होननानै खबर लानोसो फैदोंमोन आरो बुनायालाय एसे बुदों आरो खेबसे जोदों उसुबिदा जायगायावनो ओमफ्राय दाथ' गामियाव मिथिजोबदोंबो थैबायलै रखरा बरनाम गैनि बरनाम आंगा माथो जानायमोन आंबो एसे थास'दबना मानसिया सानै लागोन माबा बुंफ्लांना लानानै लागाव जाबाय फै आसोल जिरायफैब्रा एगिता मरलक गुसिंग्रा लरग आरो मेन्टेल भाई সালামালাইকুম বউ চিনি পাওঁ দে মই মদ খাৱাৰ লগ এটা হয়নে হয় বউ আমি সব মদ খাওয়ার লোক হয় তামাম মদাপি আমি আসিস নাকি কিবা তো কিমান নাকি মদ আসি যদি আন খি আসি খি নাই খাই দিম না আমাৰ এইবিলাক নাই দে আমাৰ এইবিলাক নবনাই যা বেলেগত যা ভাল নাপাওঁ মই এইবিলাক অলপ ভাল নাপায় মই এইবিলাক আৰু সামথাইखौ লগ লানা नोंसोरो गावबागाव बेलेगाव लोङै हामालै बिमा बिदि बुंनो आरो हांगातिक मा रखम हिनजावलै কাম বন নাই সদায় খাই থাকা এয়া কাম থাকে তোহাৰ যা বেলেগত যা আমাৰ তাতে এইবিলাক নাই নংসৰ যদি অৰাই লোंबाय थायोबा ঘৰ পৰিয়ালা मा जागोन जोंहा दिनै आलहि আহিব बजार কৰিব লাগে लोङा जों जेबो डिस्टार्ब खालामफैयाखै जों बेयाव रावनिबो हासुदि लोंसोनो फैयाखै जों बेयाव केला माबादि हिनजावलाय सानथाय नोंना मानसिखौ बिदि अपमान ओंखारनाब्रा मोजाङै जिरायनो होना मोजाङै राव साव बुंनो सोलोंलै लेवरा जाना नोंसोर फैनाय बायदि मोनाखै बे बुसिजोबजागोन बोलै बाराबा दालि जाग्रानि जात फारौ जाग्रानि जात माबा माबि बुंनो गोसायलां बाराखौबो हिनजाव सासेनि थाखाय बिराद जेरावबो लासिंसिं जानांगौलै सनमान गैया मा गैया साला एक मालाबा हेबथिं जोनानै खेंख्रा खालामना दोनगोन र' मानसिखौनो नोंखौ र' नामगौ नोंना मोजा मानो अख्रा सामथाया हिनजावनि सायावसो थायो नों आंखौ गुन्दैसो गोमा होगोनलै फुरा लोगो गोमा होजोबगोन आंखौ মই ভাল নাপাওঁ এইবেলা আজি মা দেউতা আহিব বজাৰ কৰিবলৈ যা मानसिखौ बिदि बुंथारो नालाय अपमान लासिंसिं दै जालि नों संसार जानाया मा सानलांखो देलाय बिसोर दा आरो बे बिहाव बिखुनजोफ्रा मा खिजानो फैबाय थानो नागिरो बे लकडाउन कर'नानि बोथोराव ओरैनो टाउन सहराव थांनो बालायना गिलायनाय जाबाय आं दै जुवा किबा এটা লৈ আহিবি যা मा खिबा এটা लायनांगौ जाखोब्रा दे जायखिजाया माबा मोनसे लाबोनोसै आं थां मोनालाय थां र'बा মই मना লৈ আহিম बावदोंसो आरो फैसा लाबोफा खम जारलालै संसार जानायाबो है बिसोरो मालाय बिहाव बिखुनजो फैगोन आरो थांगोन आरोलै आं एसे दिनैबा हले मोनब्रेनासो फैगोनलां ओइ लोखि सारा हिनजाव दै जादोंना जायाखै माबार मनायालाबो गारामाफोरासो सेब रानखांदों दिनैबा हले मोनब्रे जोबना फैथारगोनलां